हेलो लोगोफोर आंनि अफि ब्लग चेनेलाव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाबोफिननाय जाबाय एक्चुअली आङो भिडिअखौ ना नैबे सब समय फैयो हाग्रामा दालाङावहाय फैयो ओरैबायदि मोजां नाङो ना गोसोखौ एसे नोंथांमोननो आं एसे खोन्थानि दे ओरैबायदि मोजांखा बावहाय बाइक लानानै आङो बावहाय मबाइल थबाइल गासैखौबो दोनजोबनानै ओमफ्राय ओरैनो ना माने ओरैबायदि मोजां नाङो गिदिंनो ओमफ्राय मनाबो लाबोफाखादोंमोन आं मैगं लानो होननानै मैगं बायना लांफानोसैलै होननानै मना लाबोफादोंमोन खिन्थु लानाय जायासै ओमफ्राय दा मानसिफ्रा फैदों बेरायफैदों ओमफ्राय जों सिख्लाफोरबो दङ साथामफोर मा खालामफैदोंथाय ओमफ्राय माबा मैगं खानो फैदों बायदि मोनदों दे आङो नुनाय नङा नोंसोरो होननाय बिसोरो ओमफ्राय बे न' गंसे नुदों बावहाय गोथै सावो ओमफ्राय दैज्लाङाव नै बावहाय दिंखिया मैगं बा सुपार खानो हायो आरोखि थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आङो दा मोनसे जायगाजों ओरैबायदि डेन्जार जायगाजों गाखोगोन दे बिसोरनाव थारमाने माबा माबि पार्टि दङ जानांगौ साथाम सिख्लाफोर ओमफ्राय बलेर' लानानै सोरबा फैबाय दासो आं थांदेरनानै होयोबा खिन्थु फुरा खारगोन बिसोरो थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर बै जाहैबाय एक्सुवेलि माबा हाग्रामा दै नामाथ' हाग्रामा दै नङा ओमफ्राय दैया खिन्थु बियो आइ पवालि भुटाननिफ्राय फैनाय आइ पवालिथ' नङा मा होननानै बुङो नामफोरखौबो बावबाय थायोब्रा माने देहा थिग नङा भिडिअखौ मोनसेल' खालामबाय आं मोननै खालामनो सानदोंमोन हायासै माजों मानखोनाय जायो दिनैहाय मानखोयो बेथ' लोगोफोर भिडिअ नङा बावलायलांबाय भिडिअखौ सुरु बानायलांबाय थादों दानदिसे नङा होमबा ना मा होनना बुङो लोगोफोर माने थांनाय बोसोराव बिराद नैबे लामाया बिसिम गानाय नङामोन बियो बैयावसोमोन दै गेट जेरावसोमोन खिन्थु दा मा जाखो दा थांनाय बोसोरावहाय ओरैबायदि खुरदों बे खुरनायखौ बुंनो नांला आरोखि बैयाव हाग्राया बिसिम सफैथारबाय देग्लायबा हले दैलाङा नैबे बे बेरायाबो जानाया बारा जादों बे बेरायाबो थांगोनफोर बायदि मोनदों आङो थाङोबा होमबा जोंनिया बेखौ मा खालामनांगोन ओरैहायथ' आरो सोरनिबा NGO फोरनिसो जागोनदां बे हाया आंनि मोनथिनायाव ओमफ्राय बे दैया ओरै फैबाय थासिगोन ओरै गारबोबाय थासिगोन होमबा ओरैहाय जों न'खर लुना थानांसिगोन होमबा ना मा होनना बुङो रायजोखौ ओमफ्राय लामाखौ गोजौजोंनो मानखोखागोन आं दिनैहाय मानि जि माबाय बाइक फैबाय बे गोजौजों मानखोनो हायाबा बे बाइक नङालै खाला खावखोबनानै बावहाय दालांनिफ्राय ज्रावल' हरनायसो आयो सेंग्रा सिख्लाफ्रा जिरायना रायज्लायदोंना ना मानसि नङाथ' मानसि माथो गिबि सोबलायनायसो माथो बिलाय सोंनांगौ माने थिगानो जानांगौ माथो गथ'फोरनिफ्राय माथो खानाय जोबलायि नैबे गोजौजोंनो गोनां दिनै मानखोनाया मा जायो जाथारखौ बे गोजौनिफ्रायनो नैबे गाहायनिफ्राय ओरैहाय मानखोलांनायसै आं दाखालिबो मानखोलांदों मा जायो जाथोंसै होबाय मानखोनाया बेखौ मानखोनो हाबाब मानो बुलेट फैबाय होबाय नै दा सफैबाय हाग्रामा दालां गय दखान काकु दोनथ'नोसै नङा होमबा लोगोफोर न'खौ मोनफैबाय लोगोफोर आंहा हाबनो जाजेनलायसै बहा थांनो ओंखारखोलाय मामि हा बुमि आयं माहाय थांनो ओंखारखो नोंसोरो बहा मा खालामनो नोंसोरो हा मामि बबाव थांनो न'आव सफैबाय आङो दा ओमफ्राय आरो गुबुन मोनसे जायगायाव दाबसेयाव थांनो ओंखारदों दा थांनोसै ओमफ्राय नै दानि ब्लगखौ बावहायनो गोजोन्थों बाय बाय